खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'आव मैया BTR सरकारनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि UPPL, BJP आरो GSPनि जथाय सरकारा BTRआव 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै राकेश ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। बे बाराव BTRआवबो गासै 1100 फोरोंगिरि थिसनसिगोन। फैगौ जानुवारि दाननि गेजेराव BTRआ साख्रि होनो हानाय 3थि खोलोब आरो 4थि खोलोबनि साख्रि थिसनगोन होनना बिथां राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। नैथि रादाबाव दं मैया BTRनि हाग्रा बिफाननि मानाव गेदेर रनजित बसुमतारिया डिमाकुसियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बन सुनि सायाव बेद्रसार बिबुंथि हिसाबै बुंदोंदि बन सुनि सोद्रोमाफ्रा हाग्रामानि गुन्दाजोब आरो जौ फाग्लाजोब आरो अमा बादि गादि लाग्रा गोजाजोब होना बेद्रसार बिबुंथि लाखिदों। लोगोसे दावराय देख्रेबखौबो हाग्रामानि सिखाव होना बुंदों आरो बनसुखौ बिसोरनि दैदेननायाव दादों होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं आसामनि गोबां जिल्लाफोराव आसुनि बर' रावजों लिरनाय साइनबर्डखौ बोख्लायनायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ फोरमायदोंदि बर' रावा भारतनि संबिजितनि 8थि फारिलाइयाव हाबनाय हिसाबै आरो आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गनायजानाय हिसाबै साइनबर्डआव सिगाङाव बर' राव, बिनि उनाव इंराजि आरो बिनि उनावनो एसामिस लिरनांगौ होननानै BTR सरकारनियाव दाबि दिखांदों। लोगोसे बुंबावदोंदि आसुआ जेरै बर' रावजों लिरनाय साइनबर्डखौ बोखारदों बिदिनो एबसुआबो गोबां जायगायाव एसामिस रावजों लिरनाय साइनबर्डखौ बोखारनो हायो। नाथाय बेबादिजों जेबो सलुसन जाया होनना बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2थि फेजनि एबा 2.0 अरुणोदय बिथांखिखौ मैया दिल्लीनिफ्राय भिर्चुअलि बेखेवनानै होबाय। बे खेबनि अरुणोदय बिथांखिखौ एसे गुबुन रोखोमनि। बे खेबनि अरुणोदय बिथांखिखौ गिबि हिसाबै आखाइ आथिं नोरजिया सुबुंफोरनो एबा अंगहानि सुबुंफोरनो सुबिदाखौ होग्रोदों। नैथियाव बोराय बुरि आसामाव थानाय सुबुंफोरनो आरो थामथियाव रानजि आइजोफोरनो बे सुबिदाखौ होनाय जागोन। मख'नो गोनांदि दासिम अरुणोदय बिथांखिनि खाबु मोननाय सुबुंफोरनि अनजिमाया 35 लाख जाहैबाय। बाथि रादाबाव दं बङाइगावनि सेके फरायसालिमानि गोरायुं साहिदुल इस्लामआ रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसजों खाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोरायुं साहिदुल इस्लामआ इसान उदय मावथांखिनि गेजेरजों गासै 95 सा फरायसाफोरनिफ्राय रां लादोंमोन आरो 247 फोरोंगिरिफोरनि मुङै सफैनाय इसान उदय आसुनि रांखौ जाख्ल'नायनि अजद मोननानै बिथांखौ हमनाय जादों। नाथाय फरायसाफोरा बेनिफ्राय जेबो मुलाम्फा मोनाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां साहिदुल इस्लामखौ अभयापुरि थानानि पुलिसफोरा हमदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।